हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो मिथिंगा नार्जारिनि हाजबेन्ड बिथां मिथिंगा बर' बिथांनि नखरखौ नायनो जोबोरैनो लुगैनानै दं जानांगौ। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना नायनो लुबैनानै दं, भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बिदिब्ला नायलांदो। बेनो मिथिंगा बर' बिथांमोननि नखरा साब सिखोन खालामफुबाय थानाय समनिमोन आरोना। नोंथांमोना जुदि बिथांमोननि न'नि फुल भिडिअखौ नायनोब्ला बिथां मिथिंगा ब्लग्स चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।